नोंथाङा 1000ल' रां नोंथाङा रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय 1000ल' रां गारनांगौ आरो नोंथांनि हाखौ नोंथाङा रेजिस्टार खालामना लानो हागोन बा मियादि पाट्टा खालामना लानो हागोन। दा बै फरेस्ट एरियायाव थानाय हिसाबै जोंनि मानसिफ्रा हाखौ बायलाय फानलाय खालामनो हायामोन। जानो गैयै मानसिफ्रा बेमार आजार जायोब्ला हा फाननो हायामोन, बन्दक होनो हायामोन। बेनिखायनो गासै फरेस्ट भिलेजफोर आरो FRAनि सिङाव फरेस्ट राइट एक्टनि सिङाव थानाय हाफोर गामिफोरखौ जोङो रेभिनिउ खालामनो थाखाय आयेन मोनसे पास खालामनाय जायो। बे मोनथाम आयेन पास खालामनायनि गेजेरजों जोंनि बिटिआर हालामनि गासै हानि जेंनाफोरखौ जोङो फोजोबनो थाखाय थियारि जादों आरो बेनि थाखायनो नोंथांमोनखौबो फोसावनो थाखाय लिंनाय जादों। बेयाव गासैबो खौरांगिरि बिथांमोननिसिम UPPL जानानै आरो जोंनि बिटिआर सरकारनि जानानै नोंथांमोननिसिम हामलायथि बावहरबाय आरो गोजोननाय मोनदों नोंथांमोनखौ दिनै मिडियानि गेजेरजों, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दुलाराय बिटिआरबासि आरो बर' माहारिनो जोंनि गासै हानि जेंना, जोंनि समाजनि जेंनाखौ नोंथांमोननो दिनै जों फकास खालामनो होनो हानो थाखाय जों खाबु मोननायनि थाखाय। गुबैयै जोङो हानि जेंनाखौ रायज्लायनो थाखायनो बेवहाय नोंथांमोनखौ प्रेस मिट खालामनो लिंनाय जादों। बेवहाय जोङो हाखौ मोनथाम बाहागोआव रानदों। मोनथामावहाय मोनसे रेभिनिउ, मोनसे फरेस्ट आरो रेभिनिउ हाखौ जोङो अफलाइन अनलाइन मोननै खालामनाय जादों। दिनैसिम जोङो 2,20,000 मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबना होबाय। बेखौ जोङो आगुनिफ्रायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंगासिनो दङ। बे 2,20,000 हानि गेजेराव 32,180 न'सा फरेस्ट डिपार्टमेन्टनि न'खरफोरनो हा होनाय। लेन्ड मेलानि गेजेरजों जोङो मोननै लेन्ड मेला खुंनाय जादोंमोन। बेनि गेजेरजों 27,775 न'खरनो जोङो हानि जेंनाखौ सुफुंनो हादों। बेनिफ्राय गुबुन गुबुन एलटमेन्ट, सेटेलमेन्ट, बै समावहाय एलटमेन्ट, सेटेलमेन्ट आरो बेफोरबायदिनो जोङो गुबुन गुबुन जोंहा माबा दङ, हानि नियमफोर दङ, जेरै रिक्लासिफिकेसन दङ, जेरै मिउटेसन दङ, कनभार्सन दङ। बेफोर गासैखौ लानानै जोङो 1,11,815 न'खरनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो हादों। टटेल जोङो 2,20,000 हानि जेंनाखौ जों फोजोबनो हाबाय, इनक्लुडिं जोंनि नैबे अनलाइन जुगनि मिसन बैसोमुथिनि गेजेरजों। दा बेवहाय मोनसे बाथ्राखौ जोङो रोखा खालामनो थाखाय नोंथांमोननिसिम नोंथांमोनखौ हांख्रायनाय जादों आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दुलाराय रायजो राजानि खाथियाव जोङो फोरमायना होनो नागिरदों। दिनैसिम जोंनि सरकारा हानि सायावहाय मोननै पास खालामबाय। गुबैयै मोननै इम्परटेन्ट जों हानि सोमोन्दै आयेन पास खालामदों। मोनसेया जादों सिटा नामजारि होननायखौ जोङो उथायनाय। मानोना बै सिटा नामजारिनि गेजेरजों BPFनि समाव, हाग्रामानि समाव जानो गैयै, लेखा रोङै, सहज सरल मानसिफोरखौ सिगि सग' खालामनानै गावसोरनि नामाव खोमोरनानै बिसोरो नाम लिरनानै लायोमोन। बेखौ सिटा नामजारि होननानै बुङो। मण्डल आरो सार्कोल अफिसारानो बेखौ मावनो हायोमोन। दा बेखौ जोङो फोजोबबाय, जोङो बोखांबाय। बेखौ बोखांनाय लोगो लोगोनो जाय सिखाव आखुनि मानसिफोर, बिसोरनि मावनो नागिरनाय जि साल, बे जोबनानै फैबाय। गुबुन फारसे जोङो 4 जुलाइ 2023 मायथाइयाव जों मोनसे आयेन पास खालामदों। बे जादों एलटमेन्ट सिस्टेमखौ उथायनाय। एलटमेन्टखौ उथायनायनि गुबै कारनानो जादों, हाग्रामाया जेब्ला 17 बोसोर सासनाव दङमोन, बै समाव नोंथांनि हाया जुदि हानि भेलुआ, जनेल भेलुवेसना जुदि 4 लाख मोनब्ला नोंथाङा ST हिसाबै 75 जौखोन्दो आरो जेनेरेल हिसाबै नोंथाङा 100 जौखोन्दो होनांगौमोन। जुदि ST हिसाबै 75 जौखोन्दो होनांगौब्लाबो नोंथाङा 3 लाख, मियादि खालामनायाव 3 लाख होनांगौमोन। दिनै जोंनि सरकारा एलटमेन्टखौ फोजोबनानै लोगोसे जोङो मा खालामबाय जे साफ्रोमबो मानसिया हा बायनानै बा हा लानानै बेखौ रेजिस्टार खालामनो नागिरदोंब्ला गावनि दखलाव दोननानै, बिथाङा BPFनि समनि बायदि 4 लाखखौ होनो नाङा। जनेल भेलुनि 4 लाखखौ बा जनेल भेलुखौ दिनैनि दिनाव नोंथाङा 1000ल' रां नोंथाङा रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय 1000ल' रां गारनांगौ आरो नोंथांनि हाखौ नोंथाङा रेजिस्टार खालामना लानो हागोन बा मियादि पाट्टा खालामना लानो हागोन। गुबुन फारसे मोनसे खोन्थाखौ जोङो क्लियार खालामना होनो नागिरदों जे जोंनि समाजाव बुंनो थाङोब्ला बर'फोरनि बांसिन हायानो फरेस्ट एरियायाव दङ।
दा बै फरेस्ट एरियायाव थानाय हिसाबै जोंनि मानसिफ्रा हाखौ बायलाय फानलाय खालामनो हायामोन। जानो गैयै मानसिफ्रा बेमार आजार जायोब्ला हा फाननो हायामोन, बन्दक होनो हायामोन। बेनिखायनो गासै फरेस्ट भिलेजफोर आरो FRA सिङाव फरेस्ट राइट एक्टनि सिङाव थानाय हाफोर गामिफोरखौ जोङो रेभिनिउ खालामनो थाखाय आयेन मोनसे पास खालामनाय जायो। बे मोनथाम आयेन पास खालामनायनि गेजेरजों जोंनि बिटिआर हालामनि गासै हानि जेंनाफोरखौ जोङो फोजोबनो थाखाय थियारि जादों आरो बेनि थाखायनो नोंथांमोनखौबो फोसावनो थाखाय लिंनाय जादों। बेनि अनगायैबो जोंनि BTC आवहाय मानगोरिया प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा मोनसे आसनि लादों। बे आसनिनि मुङानो जादों मिसन बानायदों। मिसननि मुङानो जादों मिसन बैसोमुथि। मिसन बैसोमुथिनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि हानि जेंनाखौ फोजोबनो हायो अनलाइन जुगै। न'आव जिरायनानै नोंथाङा एप्लाइ खालामनो हायो। दिनैसिमाव 92,317 न'खरा हानि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोंनिसिम मिसन बैसोमुथिनि गेजेरजों एप्लाइ खालामदों। जोङो 72,233 जौखोन्दो 33 न'खरनि हानि जेंनाखौ दिनैसिमाव जों फोजोबनाय जादों। थामहिनबा गासै जथायनानै मिसन बैसोमुथि, लेन्ड मेला, फरेस्टनि बायदिसिना जोंना कनभारसन बायदिसिना बेफोरखौ लानानै जोङो जथायै हानि जेंनाखौ फोजोबबाय। 4 बोसोराव 2,20,000 न'खरनि हानि जेंना।